खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बुट केपचारनि अजदनि उनाव करिमगन्जआव फिन बिसायख'थिनि बिथोन। CIA वेबसाइटनि गेजेरजों गाहाय मन्त्रि मदिखौ हुमखि होनायनि दायाव बिहारनि सासे सुबुंखौ हमदों। सा 17 फोरोंगिरिनि उनावबो लाथिख' फिथाइ। जुरिया सिंगारि गोजौ फरायसालियाव बिमा-बिफाफोरा सोमावसारदों। सिलचरआव 1 कौटि रांनि हेर'इन जब्द, 2 हमजादों। गवालपारा हटेलाव सेक्स रेकेट सोराङाव फैदों। BJPनि लिंकनि अजद, 5 हमजाबाय। गुवाहाटी कमार्स कलेजखौ UGCआ 5 बोसोरनि थाखाय गावखुंथायारि थामान होदों। दिनै 12 एप्रिलनिफ्राय हारिमु आरो दोरोंफोरखौ लानानै क'क्राझाराव बावखुंग्रि फोरबोआ जागायबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ बुट केपचारनि अजदनि उनाव करिमगन्जआव फिन बिसायख'थिनि बिथोन। आसाम बिधान सभा बिसायख'थिनि समाव मोनसे मख'जाथाव जाथाय। बुट सेख'नायनि अजदनि उनाव करिमगन्ज साहा बियाबाव फिन भट होनायनि बिथोन होनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बिसायख'थि आय'गआ मोनसे थि बुथआव भट होनाय समाव बेले-बेजे आरो दाङाबाजि जानायनि अजद मोननायनि उनाव बे थिरांथाखौ लादों। गोहोम गोग्लैनाय भट सोग्रा मिरुआ बेबिलेन्ड गोजौ इंलिस फरायसालियाव दं, जेराव भट होनायखौ हेंथा होनाय जादोंमोन, जायनि थाखाय बे हाबाफारिनि सैथोथिखौ लानानै जिंगा सिदों। बेनि उनाव सिगांनि बिसायख'थिखौ लाथिख' होननानै फोसावनाय जादों आरो गोरोंथि आरो सुबुंदारारि नेम-खान्थिफोरखौ फोथांना लाखिनो थाखाय गोदानै भट होनायनि थि खालामनाय जादों। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला फिन बिसायख'थिखौ गोख्रों रैखाथि राहा खालामनानै खुंनाय जागोन जाहाथे आरोबाव जेबो जाथाय जाया। बे थांखिया गासै ओनसोलावनो उदां आरो मोजां बिसायख'थिखौ थि खालामनो थाखाय बिसायख'थि आय'गनि रादायखौ दिन्थियो। नैथि खौराङाव दङ CIA वेबसाइटनि गेजेरजों गाहाय मन्त्रि मदिखौ हुमखि होनायनि दायाव बिहारनि सासे सुबुंखौ हमदों। मोनसे सोमोनांथाव जाथायाव बिहारनि सासे सुबुंखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ बुथारनायनि हुमखि होनायनि दायाव हमनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला दायनिगिरिया गुबुन हादोरनि इन्टेलिजेन्स एजेन्सिनि वेबसाइटनि गेजेरजों मेसेज हरनानै रां लानायनि सोलाय गाहाय मन्थ्रिनि सिकिउरिटिजों गोरोबथा खालामनो हागौ होननानै दाबि खालामदोंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बिबानगिरिफोरा हुमखि होनायनि खौरां मोननायनि उनाव बे सुबुंखौ बक्सर जिल्लायाव हमनाय जादों। रैखाथि एजेन्सिफोरा जाथायनि गोथौथिखौ नोजोर होनानै थाबैनो राहा लायो। आरोबाव नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि दायनिगिरिया एजेन्सिनि अनलाइननि गेजेरजों सोमोन्दो लाखिनो नाजादोंमोन आरो गाग्लोबनायखौ मावफुंनो थाखाय दाबि खालामदोंमोन। पुलिसआ इलेक्ट्रनिक आइजेंफोरखौ जब्द खालामबाय आरो दा बे जाथायनि गुबै थांखिखौ नायबिजिरगासिनो दं। बे जाथाया रैखाथि बिथिङाव गोब्राब जेंना सोमजिहोदों आरो बिबानगिरिफोरा गुवारै नायबिजिरगासिनो दं। थामथि खौराङाव दङ सा 17 फोरोंगिरिनि उनावबो लाथिख' फिथाइ। जुरिया सिंगारि गोजौ फरायसालियाव बिमा-बिफाफोरा सोमावसारदों। आसामनि मोनसे सोमोनांथाव जाथायखौ लानानै जुरिया सिंगारि गोजौ फरायसालियाव गाज्रि सोलोंथायारि दिन्थिफुंनायखौ लानानै गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लादों। खौरां मोननाय बादिब्ला फरायसालिया सा 17 फोरोंगिरि थासेयावबो HSLCनि फिथाइयाव लाथिख' जाफुंसारनो हादों, जायनि थाखाय बिमा-बिफाफोरनि गेजेराव गिलु-बालु सानखांनाय फैदों। रागा जोंनाय बिमा-बिफा आरो जायगानि थागिरिफोरा फरायसालिनि लांगोनायाव ज' जानानै बिबानगिरिफोरनिफ्राय बिबान लानो दाबि खालामो आरो सोलोंथाइनि गुननि सायाव सोंथि खालामो। सोमावसारगिरिफोरा फरायसालि सामलायगिरि आरो फोरोंगिरिफोरनि गाज्रि फोरोंनाय मानदान्दानि थाखाय फरायसाफोरनि इयुनखौ खैफोदाव खोख्लैदों होननानै अजद होदों। बिथांमोनहा सोलोंथाइ बिफाननिफ्राय थाबैनो राहा लानो आरो थासारिखौ मोजां खालामनो थाखाय गोख्रों राहा लानो दाबि खालामदों। बे जाथाया सोलोंथाइ खान्थिनि गाहाय जेंनाफोरखौ फोरमायदों। बिबानगिरिफोरा बे आयदानि सायाव नायबिजिरगोन आरो नांगौ राहा लागोन होनना मिजिंथिदों। ब्रैथि खौराङाव दङ सिलचरआव 1 कौटि रांनि हेर'इन जब्द, 2 हमजादों। मोनसे गिदिर ड्राग्स होबथानाय अपारेशनाव आसामनि सिलचरआव पुलिसआ 1 कौटि रांनि हेर'इन जब्द खालामदों आरो 2 सुबुंखौ खादों।
बे अपारेशनाव काछार जिल्लायाव मोनसे थि संगालि खौरांनि सायाव बिथा खालामनानै खालामनाय जादोंमोन, जेराव रैखाथि हान्जाफोरा सन्देह गोनां सुबुंफोरखौ हमनो हायो आरो बेसादखौ बोखांनो हायो। मावख'आरिफोरनि बादिब्ला जब्द खालामनाय हेर'इनखौ पेकेटआव दोनखोमानानै दोनदोंमोन, जायखौ सरासनस्रायै साबोननि केस होननानै मिथिनाय जायो, जाय मोनसे मोजाङै साजायनाय ड्राग्स फालांगिनि नेटवर्कखौ दिन्थियो। पुलिसआ फोथायो दि बे केबखौ सिमा बारनानै सिखाव फालांगि खालामनाय लामाजों सोमोन्दो थानो हागौ। ड्राग्सफोरा मिज'राम बायदि नसुंसेनि रायजोफोरनिफ्राय हाबनो हागौ। सानै दायनिगिरिफोरखौ खानानै नार्क'टिक ड्राग्स एन्ड साइक'ट्रपिक साबस्टेन्स एक्टनि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जादों। बिबानगिरिफोरा नेटवर्कनि गुबुन सोद्रोमाफोरखौ सिनायथिनो आरो ड्राग्सनि फुंखाखौ नागिरनो थाखाय आरोबाव नायबिजिरनायखौ जागायदों। बाथि खौराङाव दङ गवालपारा हटेलाव सेक्स रेकेट सोराङाव फैदों। बिजेपिनि लिंकनि अजद, साबा हमजाबाय। मोनसे गिदिर सिग्रोमनायाव पुलिसआ आसामनि गवालपारा जिल्लानि गंसे हटेलनिफ्राय सोलिफुबाय थानाय मोनसे सन्देह गोनां सेक्स रेकेटखौ हमनो हादों। जायगानि थागिरिफोरा आयेन बेरेखा खामानि मावनायनि सायाव खनले अजद होनायनि उनाव हर गेजेराव नोगोरमानि गंसे हटेलाव सिग्रोमनाय जायो। अपारेशननि समाव सेंग्रा सिख्लाफोरजों लोगोसे साबा सुबुंखौ न'निफ्राय हमनाय जायो। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला दासान्दि हमजानाय गासैबो सुबुंफोरखौ सोंथि खालामगासिनो दं, जाहाथे बे रेकेटनि गासै बिबांखौ मिथिनो हायो। खौरां मोन्नाय बादिब्ला बे हटेलनि बिगोमाखौ अतिकुर रहमान होननानै सिनायथिनाय जादों, जाय बिजेपिजों सोमोन्दो दं। बिथांखौ हटेलनिफ्राय आयेन बेरेखा अपारेशन सामलायनायनि सन्देह दं। मावख'आरिफोरा बेखौबो फोरमायो दि हटेला सिगांबो बेफोरबादि खामानिनि थाखाय पुलिसनि नायबिजिरनायाव फैदोंमोन, जाय मोनसे जाथावना महरखौ दिन्थियो। बे जाथाया ओनसोलाव दावराव-दावसि सोमजिहोदों आरो पुलिसआ नेटवर्कजों लोब्बा थानाय गुबुन सुबुंफोरखौ सिनायथिनो थाखाय गुवारै नायबिजिरनायखौ जागायदों। द'थि खौराङाव दङ गुवाहाटी कमार्स कलेजखौ इउजिसिआ 5 बोसोरनि थाखाय गावखुंथायारि थामान होदों। आसामाव गोजौ सोलोंथाइखौ फोजौनायाव गुवाहाटी कमार्स कलेजखौ मुलुगसोलोंसालि अनसुंथाइ आय'गआ 5 बोसोरनि समफारिनि थाखाय गावखुंथाइ थामान होनाय जादों। बे गनायथिजों ओनसोलाव फरायसालिमाया गावनि फरायफारि महर होनाय, गोदान फराफारि थिसननो आरो उदाङै आनजाद खुंनो थाखाय सोलोंथायारि गोहो मोनगोन। बे गावखुंथाइया फैबाय थानाय सोलोंथायारि सेसननिफ्राय बाहायजागोन। बे सोलायनायनि गेजेरावबो फरायसालिमाया गुवाहाटी मुलुगसोलोंसालिजों गनायजानाय थागोन आरो मुलुगसोलोंसालिनि मुङाव डिग्री होनाय जाबाय थागोन। 1962 मायथाइयाव गायसनजानाय बे फसंथाना रायजोनि गिबि कमार्स फरायसालिमाफोरनि गेजेराव गंसे। मावख'गिरिफोरा फोथायो दि बे आगानजों सोलोंथाइनि गुनआ जौगागोन, गोदान आदबखौ बांहोगोन आरो फरायसाफोरखौ बांसिन दारिमिन बिथिंजों सोलोंनायनि खाबु होगोन। स्निथि खौराङाव दङ दिनै 12 एप्रिलनिफ्राय हारिमु आरो दोरोंफोरखौ लानानै क'क्राझाराव बावखुंग्रि फोरबोआ जागायबाय। बावखुंग्रि फोरबोआ दिनै 12 एप्रिलनिफ्राय जागायबाय, जाय हारिमु आरो दोरोंनि जिउनां फोरबो लाबोगोन। सानथामनि बे फोरबोआ 12 एप्रिलनिफ्राय 14 एप्रिलसिम बड'लेण्ड ओनसोलनि मोनसे मैखोम हारिमुआरि थावनि बावखुंग्रि हाजोनि साखाथियाव थानाय हरिनागुरियाव खुंफुंजागोन। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलजों खुंजानाय बे फोरबोनि थांखिया जायगानि सुबुं माहारिनि धोन उनमोनथाइ, दोरोंफोर आरो खौसेथिखौ दिन्थिफुंनाय। बे हाबाफारियाव दोरोङारि मोसानाय दिन्थिफुंनाय, हादोरारि गेलेमु, हारिमुआरि हाबाफारि आरो हारियारि जाग्रा आदार दिन्थिफुंनायफोर जागोन, जाय ओनसोलारि सुबुंफोर आरो दावबायारिफोरखौ गोसो बोनो हागोन। बे फोरबोनि मोनसे गाहाय नोजोरा जाबाय बावखुंग्रि हाजोसिम ट्रेकिं हाबाफारि, जाय बर' हारिनि बैसागु फोरबोनि जागायजेन्नायनि नेरसोन। बे फोरबोनिफ्राय दावबायारिखौ बांहोनाय जागोन आरो बड'लेण्ड ओनसोलनि हारिमुआरि सिनायथिखौ रोखा खालामगोन होनना मिजिंथिनाय जादों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।